हेलो लोगोफोर गुड मर्निं आं गासिखौबो आंनि अननाय आरो सिबिनाय बैसागुनि गोदान बोसोरनि आङो गासिबो आंनि अननाय आरो सिबिनाय जासिहरबाय आं दायो दंफैयो जोंहा 3 नं बनसिपुर गामिनि बाथौ मन्दिराव मानो होनना बुङोब्ला बे जाहैबाय आंनिनो गामिनि बाथौ मन्दिर बेयाव जोंहा मा जाहैबाय गोदान बोसोर दिनै बैसागुखौ लानानै 1 तारिख दिनैहाय जोंहा रायजोआव आरज गाबनाय दङ आरो बेजों लोगोसे गेदेरखौ मान होनाय सन्मान होनाय आरो उन्दैफोरखौ मान होनाय मान बावनाय बेबायदि जों हाबाफारि लानाय जायो बोसोरफ्रोमबो देग्लायबो बोसोरावहाय माने सेथि मंगलबारजों गोलैनायलाय आरज गाबनायनिनो दिनैहाय माने गेदेरफोरखौ मान बावनाय उन्दैफोरनो सन्मान होनाय गेदेरफोरनो सन्मान होनाय आरो उन्दैफोरनो मान बावनाय बे हाबाफारि जोंहा दङ दायो नैबेवहाय फिरफिला बिरहोखांनायनि उनावहाय जोंहा आरज गाबगोन आरज गाबखांनायनि उनाव जोङो गासैबो जितुनाखि जोंहा 1 तारिखआव सन्मान होलायनाय सन्मान लालायनाय बे हाबाफारि दङ बेखौहाय आङो नोंथांमोननो मैयाबो दिन्थिदोंमोन जोंहा गगामुग दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा गा11थि बोसोरसालिया बैसागु बराय फोरबो बैसागु बराय फोरबो माखासे दङ बेखौ नोंथांमोननो दिन्थिबाय दायो आङो नैबे जोंहा जों गामिनि मेथाइखौ आं नोंथांमोननो दिन्थिलांसै नोंथांमोना जों थांफाबाय थादों दायो जाबाय दं माने फिरफिला बिरहोनाय हाबाफारि बेजों लोगोसे आं माखासे नुथाय आरो जों गामिनि माखासे दुलाराय बाथौ गौथुमनि फिरफिलानि गाबा गासै मोनबा दंफां लाइफाङा गोदान बिलाइ होयो बिलाइ महर लायो गोदान बिलाइ लायो माने बेनि महरखौ लानानै जोंबो सुबुं माहारिया गोदानै गानै जोमै जोङो बोसोराव खनसे बे रंजानाय फोरबो बैसागुखौ फालियो गोदोनि आबै आबौआनो बेबायदिनो फालिबोबाय थायो आरो जोंबो बोसोराव खनसे बैसाग मासनि 1 कातिनिफ्राय 7 तारिखसिम बिजाबावनो फालिनांगौ होननानै लिरनायजों जाबाय जोङो दुखिया रायजो गोदो हा हु मेला दंमोन सानखौ फालिनो हाला सानसे साननैल' फालियो होमबाबो जों गोदान बोसोराव बयबो रायजो राजाफोरा बोराय बुरि गथ' गथाय फिसौ फिथाइ गासैबो बे रंजालि फोरबोखौ जोङो फालिनाय जायो दायो जोङो फिरफिला बिरहोखांबाय आरो मान बावनाय माखासे जोंहा रुंसारिफोरनो मान बावनाय बेखौ बावखांबाय जों दायो आरजआव जिरायनोसै आरोखि दायो नै आंसो दिन्थिलांसै नङा होमबा नै दायो साफा खालामगासिनो दङ सोरबा नै दाबो माने खुलुमबाय दं आरोखि बिसोरबो जाहैबाय आरज गाबसिगोन गासैबो फैजोब्बाय आङो दिन्थिलांसै आरज गाबनायखौहाय बिसोर आरज गाबनो रोङो नालाय रोङो आं एसे बावनायखौ दिन्थिगोन नै र' मा बावदोंथाय बेखौसो मोजां दिन्थिदों आं नै बेयाव आरोना बावनाया ओरैजाय जोंहा गुरु सानैया नै बे बाथौआव माबा मोनसे बानायबाय दं बाथौखौ दासो जेवारिखौ सावनो नागिरदों आरो सारि बावजोब्बाय दुब दङ जे बुधा थागोन प्रसादा मन्त्र प्रसादा बेयाव थाबाय नै मा होनो बेखौहाय बेखौ हारम'नियाम ना केसिअ होनो बेखौ हारम'नियाम देलाय दामनायलाय मादि दामो सेलायखौलै ब्लांनो सेलायथारो माथो आफा बोराइ बाथौ गोलावथार जानो नङा बोनाया ओरैजाय नै आंबो दायो जिरायसिगोन आरो एसे दिन्थिलांसै नङा होमबा बे जाबाय जों गामिनि रायजोनिनो आंनाव जिरायनांगौ बा
आंबो जिरायबाय नै बे जाहैबाय जोंहा 3 नं जनसुगुर गामिनि माने गोदान बोसोर दिनै 1 थारिखआव जों रायजोयैनो ज'यैनो दिनै आर'ज गाबसिगोन बिनि उनावहाय गेदेर आरो उन्दैखौ सनमान होनाय आरो मान बावनाय जोङो बेनि हाबाफारि लागोन आरोना नोंथांमोना थांफाबाय थादो आंजोंहाय नायफालांबाय थादो मेथाइ खननायखौ आं बारा गोबाव दिन्थिया मानो होनबा सोरबा सोरबा एसे बानोबो हागौ नालाय नै उनावहाय माबाय दा ओरैजाय नै आं खाथियाव दामबाय दं दामग्राया दियासै ना थांफाबाय था जोब्बाय दायो आर'ज गाबनाया दायो सबबो माने आफा बोराइ बाथौखौ खुलुमनानै गासै थांसिगोन आरो दायो प्रसादखौ जानाय जासिगोन आं दिनै बेखौनो दिन्थिबाय ओमफ्राय दायो जाहैबाय ओरैजाय मान बावनाय दंबायोना जा गेदेरखौ उन्दै बेयावनो ओरैजाय सारि राउन्ड जिरायनानै बे नेमखौबो बेयावनो बानायनाय जागोन आरोना नोंथांमोना थांफाबाय थाबानो जाबाय बेखौबो आं दिन्थिलांबाय थानोसै नोंथांमोननोहाय जेने जाय फारि फारि सनमान लाबाय आरो गेदेरखौहाय गेदेरफोरा उन्दैफोरा गेदेरखौहाय सनमान लाबाय नै जाय फारि फारि लादों बेखौनो एसे दिन्थिबाय आङो जायना बेबो लागासिनो दङ नुबाय दा ओमफ्राय खिन्थिबाय सबबो लागासिनो जाफोर लाबाय नै नुबाय दा आं दहाय खिन्थिदोंमोन ना गेदेरफोरा उन्दैफ्रा गेदेरफोरखौ सनमान लागोन होननाया नै दाना आंखौबो लानोसै जाहैबाय दे जिउ गोलाव जाथों दे जाबाय दे आं केमेरासो लाबाय थादोंमोन बुजाय नै दे खुलुम आरो खुलुम दे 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 आच्छा दिनैहाय नै गोदान बोसोराव आंखौ सनमान लादों गुन गियानि जानानै बुहुमाव बयजोंबो सिनायथि जानो हानानै साख्रि गिदिर मावथों दे गासिबो दे दे सोदो दे फैदो फै दे नै दिनै गोदान बोसोरनि आफा बोराइ बाथौ साख्रि लानानै आंनाव हान्थु फरायनानै बोर बिदों जाहाथे बे बोरा आफा बोराइ बाथौनि जाथों गुनि गियानि जानानै बयजोंबो सिनायथि जानाय जानानै लेखा गोरों जाथों दे आंनि मोनसिखादो दे अनलायनानै जिउ गोलाव जानानै रायजो जालांथों दे खुलुमबाय बाय दा फारसेनि फारि फारि खुलुमगासिनो मानसिफोरा खुलुमगासिनो ओरैजाय खुलुमबाय दा आङो दायो नोंथांमोननो दिन्थिबाय नङा होमबा जोंना बे जाहैबाय 3 नं दनसिपुर गामिनि आं दहायनो खिन्थिदोंमोन
उन्दै उन्दैफ्रा गेदेरफोरखौ मान लानाय आरो सन्मान होनाय बेफोरबायदि दहाय आं खिन्थिगोन होन्दोंमोन ना दायो आं नोंथांमोननो दिन्थिबाय नै ओरैजाय गासिबावबो ना जेरै आरो जाय फाराफारि आरो ना बेफोरबायदि लायो बोरखौहाय आं बेखौनो दिनै खिन्थिबाय नोंथांमोननो नोंथांमोना जुदि नायनानै माबायदि मोनखो नोंथांमोना मिथिसिगोन ओमफ्राय आरो बबे बबेनि गामिनि रायजोफोराव बेफोरबायदि माने हाबाफारि लानाय जायो बेखौ निस्सय जोंनि जेसेबांखिनि बर' माहारिफोरनि गामि दङ बैफोराव बेफोरबायदि नेमफोरखौ निस्सय फालियो बा सोलिबाय दङ सोब गामियावबो बेफोरबायदि नेमफोरखौ बानायो आंनि आन्दाजाव बेखायनो आंबो दिनैहाय गामियाव थालायनाय हिसाबै दिनै आङो बेखौनो नोंथांमोननो दिन्थिबाय नोंथांमोना जुदि मोजां मोनदोंबा हाजासे लाइक आरो शेयार खालामदो आरो गोदान बोसोरनि आङो गामिनिफ्राय आंनि गोसो गोरबो अननाय आरो सिबिनाय बयनिसिमबो आङो जासिहरबाय देग्लायनि गोदान बोसोराव बयबो मोजाङै मोजां थांनाय बोसोराव जेन'बा जों मोजां बारग'लांबाय देग्लाय बोसोराव आरो बिनिख्रुइ साबसिन हामसिन जोङो मोजाङै मोजां माने थांनानै गावनि जिउखौहाय बा गावनि माबा मोनसे खामानि मावनायाव लाबालाब जानानै गावखौनो माबा मोनसे डेभेलप बा उन्नत खालामनो हायो आं बेखौहाय आफा इसोरनियाव बोर बिनानै नोंथांमोननिसिम आङो जासिहरबाय बिदिबा आङो दिनैहाय भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै नोंथांमोनहा नायनानै मोजां मोनदोंबा हाजासे लाइक आरो शेयार खालामदो आरो जाय बिथांमोना दिनैसिम आंनि चेनेलखौ नायो साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालामना होनो थाखाय आं खावलायबाय आरो जाय बिथांमोनहा आंनि फेसबुक पेजखौहाय फल' खालामाखै बिथांमोनखौ माने फल' खालामना होनो थाखाय आङो गुरैयै खावलायहरबाय अके लोगोफोर बिदिबा दिनै भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'बाय आरो नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनसिगोनलाय अके बाय बाय